हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ। जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो फुङाव सिखारनायनिफ्राय मोखांल' सुदों, जेबो क्रिम फोनाखै। ओमफ्राय ब्रेकफास्टबो खालामथ'वाखै, फिथाइल' जाखांबाय आरोना फुङाव। फिथाइ सामथाइ जाखांबाय। ओमफ्राय नै सिबस्रांनाया जोब्बाय आरोना, सिबस्रांनाय सुस्रांनायफ्रा जोब्बाय। ओमफ्राय माइ हानग्रोनो नागिरदों लोगोफोर जोंहा, बेखौनो आङो एसे शेयार खालामलांसै। माइ हानानै दिहुनग्रोनोसै आरोना, दिनै लामनो नागिरदों, सान्दुं एसे ओंखारो नालाय। ओमफ्राय लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअखौ नायलांदो, आङो मा मा शेयार खालामनो हायो। होनबा नायलांबाय थादो। खानाय खाना लाग्रोनोसै। हानखांबाय लोगोफोर नै। खोन्थाना सान्दुंआनो नांथ'वाखै दाबो मोजाङैनो। लोगोफोर नै मैगं नागिरहैनो नागिरदों जोंहा। सिखा गंनै लाबाय, ओमफ्राय मैगं खादा लाबाय, थांसै मैगं थास' मैगं नागिरनो, मा मा मैगं मोनो। बिमादैजों बिनानावजों आंजों थांगोन नागिरनो। फाङासिङा फैलायबाय। माबायोबा दाननांसिगोन, बिफा फैबा। फाङासिङा फैदों हनै, फाङासिङा मोनाखाबाय थावा। ओरै थांसै फैदो। नैयावबो दंमोन नै बेखौ खाजागोन नामा नै? हा दे बा गोजौ गोजौनि ना, बेनिखौनो खानोसै ने? खानोसै लोगोफोर, नै इयाव एसे एसे दङ नै। बायनानै जास्लायस्लाय लोगोफोरनो जोंहा खाबानो मोनजायो खाथियावनो। दा ओइथिं खाहैबावगोन आरोना, एसे खाग्रोना लानोसै। लोगोफोर नै मोनहांबाय होमबा खाबाय थानोसै लोगोफोर। अब्ला जोङो नायलांबाय थादों नोंथांमोनहा। जा मोजां मोजांखा लोगोफोर। नै थास'आ मोनहांबाय जोंहा, एसे नांबावगौ आरोना लोगोफोर। ओइ नै बेयाव खाखांबाय जोङो बे जिं जिङाव। ओमफ्राय ओरैजाय खाहैबावनोसै ओइ सिं खिथुउनथिं। माने बैग्रि बिफां गोनांसिन खाहैसै आरोना, हाग्रासो थारसै नामाथाय। ओमफ्राय नै लोगोफोर सिबिङा बिबार बारबाय, जा मोजां। सिबिं जिं जिङाव सिबिं होना होदों आरोना, माइबारि जिं जिं बिबार बारबाय आरामनो। मालायफोरनिसो आरोना लोगोफोर बे माइआ। नै ओंखारबाय माइआबो। थ' ओइथिं नागिरहैबावनोसै जों। ओइयाव दसे नागिरनोसै आरोना लोगोफोर, ना बै मुथावरि ओइनिखौ नागिरनो, बोरिनिखौ।
ओरैसो मुथावरिसिंसो थांसै आरोना लोगोफोरजों जि मावगुखायोलै आं केमेरा हमनो रोंथारा थोर थाबायबानो आयौ मोसौआसो मोसौआसो ए बहुत জঙ্গল আছে দেখুন না জঙ্গল হয়েছে কাজিরঙা হয়েছে নায়ে কত গুসু গাড়ি বাইছে যা আই কইছে যা र दिंखिया मोनगोन नामाथाय दिंखियाखौबो बे हाग्रायाव माबोरै खागोनसै हाग्राथार लोगोफोर नै ओमफ्राय जोंनिया दुनालि दैया दुनालि दै आरो लोगोफोर नै नै ओरैजाय फैलायबाय लोगोफोर नै जोंनि न'आ नै इयावबो फिसा दं आरोना लोगोफोर नै बेखौबो एसे खानोसै ओमफ्राय बैयाव थास' आथिं दंना गैया नायनोसै एसे लोगोफोर बिराद हाग्रा जाथारबाय आरोना नै दा माबा नालाय देनां माबा जाबासो मेसेङा माबासो गावनो आराम स्रां जालांगोन थास' गोसोम थास' फेन्थाबो जावबा मोनगौमोनहाय बेयाव थास'आ एसे रानदब माबा हांबाय नालाय थास' फेन्था जावबा मोनगौमोन आखाइ फारसेजों जायाहाय लोगोफोर खाना लाग्रोनोसै फैबाय लोगोफोर खानानै नै बोथिसे मोनबोबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय जोङो थास' आथिंबो नागिरनो सानदोंमोन ओमफ्राय थास' आथिंखौ गैया मोनासै नै बोथिसे मोनबोबायखौ जानोसै आरोना लोगोफोर दिनै थास' ओंख्रै मा जावखाखो ना माखो ना मा जावखो जावखानोसै गैया माइ लामनायखौ नै जावहोलां लामहोलां जावनानै लामसै आरोना हाद्रि दं नालाय जि गुदुं फैबाय गैला लोगोफोर होबायहाय नै जि सुनो दंबावो आंहा जि सुना लाग्रोनोसै जि सुखांनानैसो ओंख्रिखौ संसै आरोना लोगोफोर दुगैथ'वाखैनो आङो दाबो ब्रेकफास्ट खालामखांबाय ब्रेकफास्टआथ' जोंहा दिनै जेबो गैया ओंखाम गुदुं संनानै एसे खुरैसे जाबाय आरोना ओमफ्राय दा जि आरि सुखांनानै दुगैखांनानै ओंख्रिखौ संनो लानोसै आरो दा लोगोफोर नै सानसुनि ओंख्रि संलायबाय सामब्राम हरबाय नै थाव एसे होबाय आङो थास' एवनोसै थास' बाथोन आरोना लोगोफोर जेबो गैया थास' गोजा बानलु ज्रोम होनानै बाथोन लिबु होनानै थास'खौ हरबाय दै फुदुंबाय आरोना लोगोफोर थास'आव होनो दैया मैया बे थौआ मैया गोदान लाखिनाय आरोना लोगोफोर गोजामखौ हरनानै गोदान लाखिदों लोगोफोर नै दुगैखां आरिखां संबाय आरो थास' ओंख्रै ओमफ्राय दालि रुनानै दोनखादों बेहायनो बिनानावा दालिखौ थाव सेरनांगौ ओमफ्राय ओंखाम जानबावनांगौ आरोना लोगोफोर जेबो गैया दिनै निरामिस रबिबारबाबो आरो हाथायाव थांनो बाबाय आरोना आङो ओंखायनो थाङासै आरो न'आवबो माइ लामनाय फुङाव खामानि जाबायना ओमफ्राय थाङासै आङो निरामिस थास'खौबो निरामिस बाथोन बायदि जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दुगैखांनानै जेबो गैया माबा क्रिमल' फुनबाय आरोना लोगोफोर खानो मोनबावाखै दिनै फुंनिफ्रायनो खानजंखौनो नागिरबा मोनासै आरोना खानजङा बबे खनायाव थाखोथाय खानजंखौनो नागिरबा मोनासै ओमफ्राय ओंखामबो उखैथारबायनो गथ'फ्राबो गेदेरफ्राबो माबार संग्रोनोसै जाग्रोनोसै लोगोफोर दा नागिरबाय थादों आं खानजंखौ दा
ओमफ्राय उनावसो थांसै आरोना ओरैनो थुफ्रां खानानै लादों बिमादैयाबो खानायखौनो खानाखै हनै गावग्रें थौसै लोगोफोर आंहाबो आंनि बिनानावाबो इउटुब चेनेल गोदान खुलिदों आरोना ओमफ्राय लोगोफोर अननानै नोंथांमोनहाबो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिनि चेनेला लावदि ब्लग आरोना लोगोफोर ओमफ्राय डिसक्रिपसनाव होना होगोन आं लोगोफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि बिनानावाबो खालामहरफिनगोन आरोना लोगोफोर होमबा ओंख्रिया नै जोंना एकदम दिनै आला मालाथार थास' बाथोन जेबो गैया दखानाव थांनो बाबाय आङो थांनो बानानै जेबो लायासै नै दै फुदुंगासिनो दैया दुंथ'वाखै संख्रि होबाय आङो हाबाब जायाखै नामा दाबो थौसि देनाया माबा दावराव जि गोबाव देबाय हाय खुसिबायो हाबाब मानसिया जेरै लावगि लाव गोलाव आरोना लोगोफोर बिनानावा जोंहा बयनिख्रुइ दुइसिन बिनानाव ओमफ्राय बयनिख्रुइ गोजौसिन ओमफ्राय पातलासिन आरोना जोंबो पातलामोन सिगाङाव हाबा जायैयाव ओमफ्राय जोङो मथा जालांबाय हाबा जाखांनानै बुरिबायबो नालाय ओमफ्राय दा बिनानावा पातलायैनो दङ ओंखायनो लावगि दोनबाय चेनेलखौ हाबाब दाबो जामाराखै थौसि देनाया जोब्बाय गोसा बानायगोन जा मोजां मस्लासो थास' गोसोमखाय गोसा नुबाय नै लोगोफोर मोजां एवबाय आङो मासो मस्लासो नै दैयाबो दाबो गोदौजोबा थौ गोदानखाय रोजाथारखाय माबा थाबखौनो गोदौआसै होना होनसै लोगोफोर आङो नेनो हाथारला बे दै गोदौनायखौबो बांद्राय बुरजा होजायालै बाथोन बायदिसोना र' एरनाय दोननोसै ओंखामा जानोसै बाबा भुक लगी है नागिरे नै ओंखाम उखैनाया एकदम खाथियाव थाफैगासिनो फुङाव ओंखाम होबा खानाया मोजां हुगारनो हुगाराखै लोबनानै होनबालाय दासो दै होदोंलै बाबा गोथाव जागोन एकदमबारे जा काला जाखाबायलै ओंख्रिया बेखार नुवा दा गोथाव जागोन खोबसै लोगोफोर नै मोनखांबाय जानो खुरबाय आरोना लोगोफोर जादो लोगोफोर नै दालि जहल आलु बाथोन थास' बाथोन थास'आ गोसोमखाय माबा जादों आइरन बायदि गलायबाय नै फैद' रोजाब जानोसै लोगोफोर उखैनाया हाथारला जानोसै एकदम मामा सानसुनि ओंखाम जाखांबाथाय रेस्ट आरो खामानि जोबथ'बाय लोगोफोर जानोसै होमबा जानायखौ देखायबाय थाला ओमफ्राय आङो भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै होमबा लोगोफोर बाय